फनानो गोबाङै आंखौ सोंबाय थादों, आदा नों इउटुबखौ माबोरै खुलिदों ना सोरबा खुलिना होदों होननानै। नाथाय आं हारसिंनो नाजानानै आं खुलिदों। दासो गोदान आंनाबो, बारा गोबाव जायाखै। सिगां बानायखानायमोनबाबो आङो बानायजोबाखै। नोंथांमोननो देखायगोन किसुमान आंनि इउटुब चेनेलाव माबोरै आङो टाइटेल एबा किपेडआव मा होदों बा टाइपआव मा लगायदों नोंसोरनो देखायगोन। नोंथांमोना मोजाङै नायलांबाय थादो। सिगाङावनो नोंथांमोना क्रोम ब्राउजार होननायाव बे थांग्रोनांगोन। मासिगौब्रा नेटआ बहुद स्ल' ना। डाइरेक्ट अट'मेटिक दंखायोमोन दै, बेनिखायनो डाइरेक्ट फैबाय बियो। बेनि उनाव कास्टमार चेनेलाव थानांगोन। नैबे नुदोंना, कास्टमार चेनेलाव थानांगोन। नेटआ स्ल', बेनिखायनो थाब जायाखै। कास्टमारनि चेनेलनि उनाव गाहायाव नैबे सेटिं नुदोंना, बे सेटिंखौ बे थांनांगोन। थांनायनि उनाव बे नायनो हागोन जा आङो चेनेलनि लिंक एबा किपेडआव होनाय दङ, बेखौ नोङो सेलेक्ट खालामना लाजोबनांगोन। बेखौ हेशटेग लगायनानै गासिबो मा दङ बेखौ लगायजोबनांगोन। बेखौ लिरनानै किपेडआव होनांगोन आरो माने, होमबासो नोंनि भिडिअ'खौ बहुद मानसिया नुहैगोन ना, बेनि थाखाय आरो। ओमफ्राय बेहाय सेलेक्ट खालामना लानांगोन इन्डिया होननानै। बेनि उनाव बे नायनो हागोन, माने गावनि साबस्क्राइबखौ बे हाइड खालामना दोननो हायो। माने जाहाथे मानसिफ्रा गोदान इउटुब खुलिनायाव नुवा आरो, उनाव खननानै लाफिननो हायो। बेनि उनाव बे गावनि गोसो मा लिरो, माने बेहाय भेरिफाइ खालामनांगौ। आंना भेरिफाइ खालामखाबाय, नोंथांमोना खालामना लानो हागोन। गोदान इउटुबबा गासिबो खालामजोबखाबाय। बेनि उनाव आपल'ड नैबे थानांगोन। बे लिरनांगोन नोङो टाइटेलाव मा लिरो नोंनि गोसो। ओमफ्राय नैबे सेकेन्डबोला डिसक्रिपसन ना मा होनो, बेहाय नोङो लिरनांगोन। गोबां लिरनांगोन आरो फेसबुकनि लिंक एबा इन्सटाग्रामनि बा इउटुबनि लिंक बेफोरबायदिखौ होनानै दोननांगोन। ओमफ्राय नैबे नोङो कमेन्टखौ अफबो बानायनो हायो, अनबो बानायनो हायो। ओमफ्राय नैबे लिरनाय दं फार्स्ट अपसनाव, नैबेनो लगायनांगोन। ओमफ्राय नोङो ब्लगखौ मा सिस्टेम बानायो, ब्लग भिडिअ खालामगोन ना कमेडि खालामगोन ना इन्टारनेसनेलनि भिडिअ बानायगोन ना निउसनि बानायगोन, नोंनि आरो गोसो। आं जास्ट ब्लग भिडिअनि माबाखौनो बानायना दोनदों। बेनि उनाव बे दं, माने गोदान चेनेलनि लिंकखौ इमेलखौ होनानै दोननो हायो बे कमेन्टनि। ओमफ्राय नोंथांमोना बिदिनो आंनि चेनेलखौ नायै बानायनो हागोन आरो। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना गालां, जाहाथे आंनि भिडिअ गोदान फैयोब्ला नोंथांमोननिसिम सहैयो। बिदिनो आंनि भिडिअ'फ्रा मोनबाय थागोन।